दिनैबो ओंखारनांगौमोन ओंखारनो हायासै दिनै सान्तिपुर ओमफ्राय खैला मैला थांनांगौमोन हायासै देहाया थिग नङा मैया गोबां जायगा गिदिंदों नालाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय चिरां ओमफ्राय बावहायनो गिदिंनानै एकदम देहा असल जानानै थांनो ओंखारनो हायासै दिनैहाय जेखियानो जादोला इलेक्सन सफैयोबाना गोबां बाथ्रा गयो गोबां रायजो राजानि गोसोआव थफ्ला जुना दोननायफोरबायदि लाजुबो दा बेफोरखौ गबिन्द चन्द्र बसुमतारी गावनि बियाबाव गाव बियो जेनगोन 100% बे खादां बियो जेनखागोन UPPL हिसाबै जेनखागोन बियो जेननांगौ आरो जेनखानांगौ बेफोरबायदि मानसिखौ 5 बोसोरनि बारा दोननो नाङा आरो जुदि बांद्राय थाखा जानाय कारापसन जायोब्ला नेपालफोरबायदि बांलादेशफोरबायदि रायजोआनो ओंखारनानै नुखाबाय जानांगौ लिडारफ्राबो लेसन लानाया मोजां बेफोरबायदिनिफ्रायबो जेसेबां कारापसन खालामगोन नेपाला दिनै मा हालोदाव गोग्लैनानै दं मा हालोदाव गोग्लैदों गावबा गाव लिडारफ्रा खारनो गोनां जादों हेलिकप्टारजों बोखांब्लाबो बोखारग'नो हायाखै रायजो राजानि बोलो बियो खारन कारापसन गावसोरल' देरदों गावसोरनि गथ' गथायनो फरेनाव फरायहोदोंनो बहाबा गुबुन मोजां दामि स्कुलाव होदों सोदों दोनदों नङा होमबा दिनै जनसाधारनफ्रा पाब्लिकफोरा लेबार मावना जानानै आगोर मोना हाजिरा मावना जाबाय बायनानै आगोर मोना सिबायफोर 100% बियो जाखागोन नेपालफोर बायदियानो नुदों मा हालत जादों थिग बेफोरबायदि जुदि BTC-आबो कारापसन गावबा गावनि लिडार फिसाफोरखौ गुबुन कान्ट्रियाव फोरोंनाय गुबुन हादोराव दामि स्कुलाव फोरोंनाय बिसोरनो बुङो लिडारफ्रा स्कुल मोजां नांगौ माबा माबि XYZ नाथायबा दिनै बिसोरो लिडारफोरनि फिसाफ्रा माब्लाबाबो बर' मिडियाम फराया बहाबा इंलिश मिडियाम स्कुलाव सोगोन बहाबा माबा माबि प्राइभेट स्कुलफोराव सोगोन नङा होनबा बेफोरबायदिजों दा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गबिन्द चन्द्रमोन बायदिया दाखालिनिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारदों गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ खौरां बिजोंफ्रावहाय थिग बेफोरबायदिनो गबिन्द चन्द्रनि बायदि प्रमद बर'नियाबो मैया दाखालि खौरां बिजोङाव ओंखारस्रा गारदों बाथ्राया जाहैबाय मा सोरनावबा रागाबो दं थांनाय समावहाय रन्जन दैमारि नाब्ला सारा 20 दिननि थाखाय न'आव सुटियाव फैदोंमोन थ' 20 दिननि थाखाय फैनायाव प्रमद बर'आ 1 घन्टा 5 मिनिट बेफोरबायदि जिरायना रायलायहैयाखै बिनि देरसिन दुखुनांथावना मा थाबावगोन होनबा दिनै खनसेयावनो प्रमद बर'खौ जों बुंनो हायो रोखायैनो बियो अनलि सायावल' रायजो राजाखौबो सायावल' नायो गोसोजों नङा गोसोजों जुदि नायोब्ला बेफोरबायदि सेहेरा खालामना लायामोन बियो गाव जुदि व्यक्तिखौ सानामोनबा सिगां रायजो राजाखौ जुदि सिगां अनसायोमोनबा रायजो राजाखौ आखायाव मोजां बुथुमनानै लायोमोनबा रायजो राजाखौ दिनैहाय मोजाङै खोथा होनाय बायदि नंगौ नोंथाङा दिनै साख्रि होगोन होनना बुंदों बेफोरबायदिखौ होजोबनो हाया जोंबो मानिदों खमसे खम 50%सोब्लाबो होनो हायोब्लाबो रायजो राजाया दिनै नोंसोरखौ आरो 10 बोसोराव बेबाराव नोंसोर केम्पेइन खालामनांगौ दरखार गैयामोन ओरैनो रायजो राजाफ्रा नोंसोरखौ देरहाहोहरगौमोन दा बेसेबांथो ओंखारो दुनियानि थगायसुला दुनियानि कारापसन नङा होनबा एसे लेसन लानाया मोजां नेपालनिफ्राय लिडारफ्रा आं हले बेखौ बुंखागोन सोरबा सासेया दिनै जेल सिङाव जोबथाबनानै थाबाय थागोन दिनैहाय सोरबा सानैसोआ दिनैहाय चिरांनि माखासे गेस्ट हाउसाव दिनै सोना दोनजागोन दिनै सोरबा सानैसोआ दिनैहाय लिडारफ्रा मा खालामगोन आराम उदांनो दामि गारि गाखोगोन गिदिंगोन मागोन बेफोरबो मोनफा गाज्रिया UPPL-नि थाखाय UG ब्रह्ममोन बायदिया दुनियानि लेथ्रा बाथ्रा बुंनो हागौ मा खोथा मोजां बुङो बिसोरो दिनै एकर्डनि नामाव सायावल' एकर्डखौ एकदम ओरैनोल' खुगायावल'
बुंथारनाय बुंफ्लानायफोर बायदि इउजि ब्रह्ममोन बायदिया सोरबाया साननो हागौ दै इउपिपिएलखौ सब समाय बुङोलै खिन्थु बे नङा इउपिपिएलआ मोजां बाथ्रा मोजां मावनाय मोनबा आं बेफोरबायदि बुंनांगौ दरखारबो गैयामोन आवगोलनिफ्राय आं बुंबोबाय थाखादों पार्टी हिसाबै थिगैनो दङ पार्टी हिसाबै थिगैनो दं खिन्थु माखासे लिडारफोरनि थाखाय माखासे लिडारफ्रा दुनियानि काराप्टेड एकदम काराप्टेड मा होनबावगोन बर'नि लिडार मानोथो दालाय इउपिपिएलआ एपिपि हान्जा गोदान दानायखौलाय मानो बुंनो गोनां जादों मानो देहायाव नांदों मानो दिनै एपिबिआ दिनै गोरा स्ट्रं जाबोदों बिटिसिआव नायबायल' था इउपिपिएलआ जेनगोना बे रोखा जानानै दं रासिन जाहैगोन बिपिएफजों आरो एपिबिजों फेक्टरा गोगोम फेक्टर जाहैगोन बियो रोखाखा इउपिपिएलआ माब्लाबाबो सरखाराव फैनाय नङा सोरबाया साननो हागौ एपिबि हिसाबै जिर' नङा जिर' जाया एपिबिआबो सोरबाया गोदान आफाद दादों बिबो जिर' जाया सिंगेल नाम्बाराव थांनो हागौ थेवबो देरहागोन बिसोरबो लासैनो बे मास मोनथाम मोनब्रैसोआव दिनैहाय एथ'राब गोहोम खोख्लैनो हादों एपिबिआबो बेखौ एसे सिन्था खालामनाया मोजां गोबां राजखान्थिनि लिडारफोरा बुंलायसो गारदों एपिबिआ जेबो गोहोम खोख्लैया 14 चिराङाव खोख्लैगोन ना खोख्लैया नायल' खाम्फा हिसाबै खाम्फानि अस्तित्वआनो थानाय नङा बेयावबो गांलाब जेनगोन फेक्टरा बावहाय बिपिएफजों आरो एपिबिजों जानो थांगासिनोबो दङ बावखुंग्रियाव बिपिएफआबो देरहाया आं बुंगोन आरो इउपिपिएलआबो देरहाया रनजितआ 100% जेनगोन 100% जेनगोन कंग्रेसजों आरो एपिबिजों फेक्टर जानो थांगासिनोबो दं आरो निसिमाफोर बायदियाव रनजित बसुमतारिया थैनोबो देरहाया बावहाय फेक्टरा एपिबि आरो बिपिएफ बे मोननैजोंसो फेक्टर जालायगोन बावहाय ओरैबायदि गोगोम जालायना थागोन नंगौ एपिबिआ दिनै निउसे मासे माबा माबियाव दिनैहाय चिरांनो क'क्राझारनो बेफोरबायदियाव बारा निउसाव खौरां बिजोंफोराव ओंखाराखै आरो खौरां बिजोंफोरालाय बोरैथो दामना एपिबिआ खारन एपिबिआ फैसा गैया होनो हाया नङा होनबा बेफोरबायदिखौ इगनरबो खालामखायो जोंनिया सेटेलाइट चेनेल गिदिरफ्राबो फिसाफ्राबो बिथांमोनाबो इगनर खालामखायो मालाबाबो माबा खालामखाया बे आरोखि बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय दा रन्जन दैमारिनि बाथ्राखौ ओरैबायदि साननो गोनां जानानै फैदों दा इलेक्सननि नामाव दिनै प्रमदआबो दिनै बुंजाबाय थाथावथाव गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि